किन्तु जेब्ला जों बारबोदोंमोन बे समावनो सुजुनायमोन नाथाय रोजाबनायनि परिबेसखौनो आङो मोनबोआखैमोन बायदिसिना मेथाइ रोजाबबोयै बोयै दा नाथाय बे मेथाइखौ आङो रोजाबनो सम आरो खाबु मोनबाय नोंथांमोननि नैबेयाव मेथाइया जाहैबाय इनडाइरेक्टलि आंनो किन्तु आं गुबुनखौ बुंनाय जादों आरो सासे सेंग्राया नोंथांमोननि रुपहिनी सासे महर गोसा सिख्ला नुलांदोंमोन क'क्राझारनि आङो दा बिसिनि मेथाइखौ आङो दा जोबनायाव खनगोन आं मुंख्लंफोरनि मेथाइ दोंनै खनगोन दोंनै आं रंजानायखौ खनग्रोनो नागिरदों मानोना एसे दुंखांनाय लाबोग्रोनो आं सानदों जुदि नोंथांमोना पारमिसन होयो आरो दा ओमफ्राय सेंग्राया क'क्राझारनि जाहैबाय सिख्लाया रुपहिनी दा बेखौनो आं रोजाबनो सानदों आं रुपहिनी सिख्ला नों बेसे समायना लोगो मोनदोंमोन आं नोंखौ सानसे माब्लाबा खानाय रुंबां बिखा फांदां जानजि सेरे रे आदै मदद गुफुरि गावदां नायनो हाजां गाजा ओ आगै रुपहिनी सिख्ला ओ आगै नों मा एसे समायना रुपहिनी सिख्ला नों बेसे समायना लोगो मोनदोंमोन आं नोंखौ सानसे माब्लाबा खानाय रुंबां बिखा फांदां जानजि सेरे रे हाग्रायावदां आदै मदद बेसे नायनो मोजां ओ आगै रुपहिनी सिख्ला ओ रुपहिनी सिख्ला ओ आगै रुपहिनी सिख्ला ओ आगै नों मा एसे समायना खेबसे नुनायावनो नों आंनि जाबाय खेबसे नुनायावनो आं नोंनि जाबाय बावनो हायाखै आं दाबो नोंखौ माबोरै जाबावगोन जेबो आं बुजि मोनला खेबसे नुनाय
नुनायावनो नों आंनि जाबाय खेबसे नुनायावनो आं नोंनि जाबाय बावनो हायाखै आं दाबो नोंखौ माब्रै जाबावगोन जेबो आं बुजि मोनला रूपहीनी सिखला ओ आगै नों मा एसे समायना ओ आगै रूपहीनी सिखला ओ आगै रूपहीनी सिखला सोनाबारिनि आं सेंग्रा जालाय लायखाथारगोन आं नोंखौ देगोलाय बिखाथारा आं रावखौबो मोजां मोनलायनायाव थै होगोन आं नांगौब्ला जिउखौनो बावगोन सोनाबारिनि आं सेंग्रा जालाय लायखाथारगोन आं नोंखौ देगोलाय गिखाथारा आं रावखौबो मोजां मोनलायनाया थै होगोन आं नांगौब्ला जिउखौनो बावगोन आगै रूपहीनी सिखला ओ आगै रूपहीनी सिखला ओ आगै रूपहीनी सिखला ओ आगै नों मा एसे समायना रूपहीनी सिखला नों बेसे समायना लोगो मोनदोंमोन आं नोंखौ सानसे माब्लाबा खानाय रुंदां बिखाफांदां जानजिसे रे आदै मदद पुपुरि गावगा नायनो आजां गाजा ओ आगै रूपहीनी सिखला ओ आगै नों मा एसे समायना ओ आगै नों मा एसे समायना see